बयनिसिमबो दिनैनि बे फुंबिलिनि गोजोननायजों लोगोसे जोङो दिनै दङ निउ दिल्लीनि कैलाश कल'नि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव आंजों लोगोसे ट्राइबेल सेलनि बिटिआर ट्राइबेल सेलनि चेयारमेन जसि बसुमतारी बिथां आरो चिरां जिल्ला कंग्रेसनि गाहाय नेहाथारि आङो दिनै बयनिसिमबो दिनैनि बे गोथार फोरोंगिरि सानाव हेपि टिचार्स डेनि सानावहाय साफ्रोमबो बड'लेण्डनि फोरोंगिरिफोरनिसिम गोजोननाय जासिहरदों आरो उइश इउ अल हेपि टिचार्स डे। सार, नोंथाङा सासे फोरोंगिरि लोगोसे नोंथाङा पलिटिशियानबो आरो समाजनि हाबा मावग्रा आरो नोंथांहा स्कुलबो दङ आरो बे स्कुलनिनो नोंथाङा गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपाल बा गोरायुं। दा नैबे दिनैनि टिचार्स डेनि गेजेरजों नोंथाङा रायजो राजाफोरनो मा फोरमायनो सानदों? गमामायैनो दिनैनि बे हेपि टिचार्स डेनि सानावहाय आङो आंनि जे केएसएस बेजाल मिशन स्कुलनि फोरोंगिरिफोरनिसिम स्पेसियेल गोजोननाय आरो हेपि टिचार्स डे एन्ड थेंक इउ। आरो बेजों लोगोसे आङो दिनै बेखौनो बुंनो साननो नागिरदों जे सासे फोरोंगिरि जानोब्ला आङो दिनै फ्राय 15 बोसोरसो जाबाय फोरोंगिरि हिसाबै मोनसे स्कुलखौ सालायबाय थानाया, गाहाय फोरोंगिरि महरै मोनसे स्कुलखौ सोलिबाय थानाया। आं बावहाय मोनथामसो जिनिसखौ नुदों, बेसिक जिनिस जायखौ नङाब्ला सासे फोरोंगिरि जानो हाथ्रा। बे जाहैबाय एक नाम्बाराव गथ'फोरनि सायाव अननाय थानांगोन। One has to have the love and kindness and affection to the children that you are teaching about. Second thing जाहैबाय you have to be enjoying. If you are a teacher, you should enjoy being a teacher. नों जुदि फोरोंगिरि जानोब्ला बे फोरोंगिरिया नोंनि एखेबारे मोजां मोननाय मोनसे हाबाफारि जानांगोन, नङाब्ला फोरोंगिरि जानो हाया। 3 नाम्बाराव जाहैबाय डेफिनेटलि गियान नांगौ। गियान होनोब्ला नैबे कन्टेक्सआव साफ्रोमबो गथ'आ एखे रोखोमनि स्पिडआव सोलोंथाइ आरजिनो हाया। खायसेया फास्ट लार्नार, खायसेया स्ल' लार्नार आरो खायसेया आरो थार्ड खलबनि मोननैयावबो नङा, फास्ट लार्नारबो नङा, स्ल' लार्नारबो नङा, बिराद खस्थ'। आरो सोरहाबा गथ'आ फेमिलि अनुजायै बा परिबेक अनुजायै, फेमिलि परिबेस अनुजायै फोरोंनायाव आवगायो बा फावसयो। दा बेफोर गासैखौबो सासे फोरोंगिरि जानोबा गावनि क्लासरुमाव स्टाडि खालामनो गोरों जानांगोन। बे सासे गथ'आ दिनै बे स्कुलाव फैदों, व्हाट इज द प्रब्लेम विथ दिस चाइल्ड, बे जिनिसखौ मिथिनांगोन। बेखायनो काइन्डनेस, अननाय आरो गियाना थाथारनांगौ आरो बेनि केपासिटि अनुजायै बेनि लेसनखौ इनपुटखौ होनो रोंनांगोन। आरो 4 नाम्बाराव डेफिनेटलि द क्वालिफिकेसन सासे फोरोंगिरिया फोरोंगिरि जानोबा क्वालिफिकेसन थाथारनांगोन। अंकनि फोरोंगिरिया अंक रोङाब्ला बोरै जालायखो, इंलिसनि फोरोंगिरिया इंलिस रोङाबा बोरै जालायखो, बा बिगियाननि फोरोंगिरिया बिगियान रोङाबा बोरै जानो। दा बे मोनबासो क्वालिटिया थायोब्ला जोङो गमामायैनो सासे साक्सेसफुल फोरोंगिरि जानो हाथारगोन। सार, दिनैनि फोरोंगिरिनि सानाव जोंनि बड'लेण्डआव थानाय जोंनि फोरोंगिरिफोरनिसिम बा बड'लेण्डआव थानाय जोंनि रायजो राजाफोरनिसिम नोंथाङा मा सानो? आरो लोगोसे जोंनि चिराङाव थानाय, चिराङा जोंनि आसामाव सबसे गाहाय मोनसे रेंकिंआव दङ सोलोंथाइनि बिथिङाव। दा नैबे बिषयआवहाय नोंथाङा मा बुंनो सानो? ओभारअल जोंनि आसाम जोंनि सेबा सिस्टेमनि स्कुलिं सिस्टेमा एक्सुवेलि सिस्टेमा जेरैबायदि लानांगौ ओरैबायदि जायाखै। भारत सरकारा अर्थात आसाम सरकारा नांगौ बायदि सेलारिफोरखौथ' होबाय थादोंमोन। स्कुल मेन्टेनेन्सआ जेसेबां स्कुल दङ बा प्रभिन्सियेल स्कुल दं बिसोर नांगौखौ होबाय थादों। खिन्थु सिम्पोल उदाहरनाव आरो जोङो प्राइभेट स्कुलफोरा जेरेखम रिजाल्ट होनो हायो, गभर्नमेन्ट स्कुलफ्रा बेबायदि रिजाल्ट होनो हायाखै दिनैसिमबो। दा बेफोरखौ बे फोरोंनाय जाया। प्राइभेट स्कुलनि माखासे सिस्टेमखौ सोलोङोब्ला बा लायोब्ला जों गभर्नमेन्ट स्कुलफोरखौबो जेरैबायदि प्राइभेट स्कुलावहाय गथ'फोरखौ साबसिन खालामनो हायो बेबायदि होनो हागोन। दानिया आं बे जिनिसखौ नुदों जोंना बिटिसिआवहाय अर्थात बड'लेण्डआवहाय स्कुलनि सोलोंथाइया खोब गाज्रि। बै समनि आन्दलन स्टार्टिंनिफ्रायनो जेरेखम गोदो एबसुनि आन्दलनावबो इडुकेसन फल बेक जालायलायदों। दा बेफोरनिफ्रायनो बिराद मोनसे जोंनि फरायनाय बिथिङाव जोङो गोहोम गोग्लैजानाय। दा बेखायनो जों फरायनायाव निस्सय आवगायनो हायाखै। बेनि गेजेरावनो दिनैनि बे थासारियाव मोननै मोनथामसो अबस्थाया खोब बार्निं इस्यु। एक नाम्बाराव जेनेबा बर' बिजोंनि बाथ्राखौ फैबाय थादों। जोंनि फरायसालिफ्राव बर' बिजोंजों फोरोंनाय फरायसालिफ्राव खोब खस्थ'। गथ'फ्रा जेरैबायदि नांगौ बायदि सोलोंथाइ मोननो हायाखै। खार'ना गोबां दङ, गोबां नन प्रभिन्सियेलाइज स्कुलफोर दङ जायफ्राव बिथांमोना सेलारि मोनाखै, बिथांमोननि बा टिचार पस्टआ रेगुलाराइज जायाखै। एक नाम्बाराव बे आरो सासे फोरोंगिरिया उदैयाव जुदि बेहा आदार गैयाब्ला
जुदि बियो फारसेथिं आदारबो नागिरनांगौ आरो फारसेथिं स्कुलावबो गथ'फोरखौ फैनानै सानसे थाला गथ'फोरखौ फोरोंनांगौब्ला बिनि नोङो मेन्टेल केपासिटि बा स्ट्रेस लेभेलखौ नायबानो जायो दा बेखायनो जेबायदि गोसो गुवारजों अननायजों फोरोंनांगौ बिसोर बिथांमोना हायाखै बिनि थाखायबो जोंनि फरायनायाव बिटिसिआव जोंनि एडुकेसन क्वालिटिया गुबुन डिस्ट्रिक्ट बा जिल्लाफोरनि तुलनायाव खोब लोरबां आरो दिनैहाय आं सानदों कंग्रेसनि जानानै जुदि गमामायैनो कंग्रेसआ गभर्नमेन्टआव फैयोब्ला नन प्रभिन्सियेलाइज जेसेबां बिटिसिआव स्कुल दंमोन जोङो बेखौ 100% प्रभिन्सियेलाइज खालामगोन आरो लोगोसे जोंनि बे जायफोर टेट फोरोंगिरिफोर टेट टिचारफ्रा जे पास जासेयावबो दिनै फोरोंनायनि जेबो सुबिदा मोननो हायाखै बिनि थाखायबो जोंनाव दिनै जोंनि पपुलेसन आरो जायगाखौ नायोबा गोबां स्कुल नांबावगौ आं आसलसो मोनदों दिनै हिमन्त बिश्व शर्माया 1700टा स्कुलखौ दिनै बन्द खालामसिगोन बियो सारप्राइज आरो जोंनि थाखाय बियो खोब बिजेपि धोरोमनिफ्राय बा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय मोनसे इनकेपाबल इम्पटेन्सि आरो बिथाङा गावनि रिसोर्सेसखौ नुवाखै एन्ड आउट अफ द रिसोर्सेससो बिथाङा बिथांमोननि स्कुलखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामो बिथांमोननि पस्टखौहाय रेगुलाराइज खालामो नाथाय बिथाङा बेनि फारसे गोसो गैया आरो टेटआथ' मोनसे बिराद गिदिर उथ्रिसारनाय बिथांमोननि अर्डार मथे बिथांमोननि थिननाय मथेनो बिथोन मथे गथ'फ्रा दिनै प्रिपेयार खालामदों आरो टेट पास जादों दा बे टेट पास जानाय मास्टारफ्रा जुदि मास्टारखौनो जानो हायाबा बेनि लजिकआ मा बेफोर गासैखौबो नायोब्ला जोङो दिनै बिजेपिआ कमप्लिटलि फेलियर इन दि साइड अफ एडुकेसन आरो एन्टायार सेबायावनो सोलोंथाइ बिफानाव गोग्लैसोबाय दा बेखायनो आं गलेबाव बुंनांगोन कंग्रेसआ जुदि सरकाराव फैयोब्ला जोङो बै नन प्रभिन्सियेलाइज स्कुलफोरखौ जेसेबां लिस्टआव दङ बिसोरखौ साफा प्रभिन्सियेलाइज खालामजोबगोन मास्टार पस्टआ रेगुलाराइज जागोन आरो जोङो चिरांनि बेलायावहाय आं बेखौनो सानो दिनै चिराङा आन्दलनावहाय एनडिएफबि हिसाबैबो गोहोम गोग्लैजानाय एबसुनि आन्दलनावबो खोब गोहोम गोग्लैनाय बिथांमोनहा मोनफ्रोमबो आन्दलनाव जिउयै माहामै बाहागो लायो आरो मोनसे जिनिसा बेबो दिनै जोंनि गथ'फ्रा नन मटिभेटेड जादों नन मटिभेटेडआ बेनो जे जोङो फरायसेयावबो साख्रिखौनो मोनखायाब्ला एमए बिए पास जानानै टेकनिकेल पास जानानैबो जोङो दिनैहाय सोरबा फिरफिलि ड्राइभार टट' ड्राइभार अट' रिक्सा ड्राइभार केरेला तामिलनाडु महाराष्ट्र गुजरात थांलाबायनानै ना थफ्ला जोबलाबायनांगौबा फ्लाइअभार कम्पानिफ्राव मावलायहैनांगौबा दा बेफोरनो आरो माखासे जोंनि गथ'फ्रा जोंनि लाइमोनफ्रा दिनै फरायनायाव मटिभेसन जायाखै दा साख्रि बाख्रिखौ मोनखायाबा नों फरायखांनायनि उनावबो न'आव जिरायनानै थानांगौबा दा चिरांनि बेलायाव बेबो इफेक्ट जादों स्पेसियेलि आङो सानदों चिरांनि फोरोंगिरिफोरखौ आं खावलायनो सानदों जेखियानो जाया मानो जोंनि गथ'फोरनि फिउचारानो आल्टिमेट दा बेखायनो रेगुलाराइज बा नन रेगुलाराइज प्रभिन्सियेलाइज बा नन प्रभिन्सियेलाइज बेखौ दाला जों जेसे हायो जेसे जा स्कुल दं फोरोंगिरि बिथांमोनहा जोंनि बे फोरोंगिरिनि गोथार सानाव मोनसे चेलेन्जखौ लानो हागोन स्पेसियेलि चिराङा दिनै 34%ल' लवेस्ट एबा इन्डिया आसाम इडुकेसन रेंकिं आं आसा खालामो बिथांमोनहा फैबाय थानाय समावहाय नाजागोन आरो जोंनि गथ'फोरखौ गोरों गोरा खालामगोन आरो गुबुन जिल्लाफोर बायदि बिथांमोनहाबो आवगायनो हागोन